सफैबाय लाहिन कार्बि आंलंआव ओमफ्राय लोगोसे जोंना बिमाया फैनानै दङ बिमाया लोगो हमफैबाय आरो ओमफ्राय थिं आदा नयना स्टेजआव गाखोबाय ओमफ्राय लोगोसे आंजों बिजय आदाबो फैदों ओमफ्राय हेमानि फैदों सोलिगोन आरो इयावनो अपेन स्टेज ओमफ्राय इथिंजाय प्रग्रामा इयाव मोजां भिडिअखौ नायबाय थायो आरो बिराद माने मनसे एक बोसोर हागाराखै आङो आरो नायबाय थायो आरो साबसिन लाइकखौ होखायो नोंहा आरो आंनि लोगोफोरखौ माने देखायो आरो मनसे भिडिअ नायगोन ना सना नायनो मोजां गुफुर गावदा आंजोंसो समायगोन नों सना आंजोंसो समायगोन नों सना आगै सना नायनो मोजां गुफुर गावदां आंजोंसो समायगोन नों सना आंजोंसो समायगोन नों सना खानाय रुमबांबां मेगन बेस्रां जानजि सेरेरे नायनो मोजां नोंखौ नुना आं दि फाग्ला जाबाय नोंखौ नुना आं दि फाग्ला बोरबाय गोथां गाबनि दखना गानना बैसागु बोथोराव मोसाफैना गोमो गोथां गाबनि दखना गानना बैसागु बोथोराव मोसाफैना आंनि गोसो गोरबो खावना लांबाय आंनि साननाय हनाय सेना लांबाय आंनि गोसो गोरबो खावना लांबाय आंनि साननाय हनाय सेना लांबाय नेवसि नों सना नोंखौनो सानबाय आं जिउनि होनना दामुगै दा नेवसि नों सना नोंखौनो सानबाय आं जिउनि होनना नोंनि अनगा आंहा रावबो गैला नोंनि अनगा संसारा जानाय नङा Thank you.
Bidaga maदै mitinggaनि बिमा maदै मिथिंगानि आदै दा ओमफ्राय आङो मोसायैनि सिगां फंनैसो खोथा बुंनो सानदों आरो जोंनि कालचारनि जानानै आरो दा जाखांफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आं दा कालचारनि नालाय आं कालचारनि बागै बुंनोसै जाय दा जाखांफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा कालचार लाइनाव बा आर्टिस्ट जानो गोसो जानानै दङ बयखौबो नाजानो थाखाय खावलायबाय सिगां जोंनि लांहिनाव बेफोरबायदि सुबिदा गैयामोन दाथ' स्टुडिअ'बो खुलिबाय सोरबा गान खननाय बा गिटार सोलोंनाय बेफोरबायदि सोलोंनोबा दाथ' सोलोंनो हासिगौ जास्टिस बसुमतारियानो लांहिनाव अलरेडि स्टुडिअ'खौ खुलिबाय ओमफ्राय आरो गासैखौबो फंबाय बिनानावफोरखौ बारा थाब थाब हाबा जानाङा दे मानोना बांद्राय उन्दैयाव हाबा जायोब्ला जेबो खालामनो हाया नंगौ नङा बेनिखायनो सेंग्रा सिख्ला थानायावनो जा खालामनो गोसो जादों खालामनानै लानांगौ सोरबा एक्टर जानो सोरबा एक्ट्रेस जानो सोरबा सिंगार जानो जेसेबां हायो सेंग्रा सिख्ला थानाय समावनो खालामनानै ला नोंफोर लाइफआव साक्सेसखौ
मोसानो रोङिना एक्ट्रेसजों मोसाफानो मोनसिगोन साइडआवबो मोसाफानो मोनदोंना